आसोलफोर दसेबावबा मोनासिगोनानो रेडि जाना थाखादो। अके रेडि जाना दंखायो जोंफोर। ओमफ्राय फैसाया गुगोल पेफोराव सोना होदो। फुजा सफैथारबाय माथो, फुजायाव थांनांगोना। नोंसोर बायदि गुन्दा मानसिफोरानो सिखाव मानसिफोरानो फुजा नायनो थाङो नालै दाद। आइया जों मानसि नङा होमबा? आरो मा जोंबा मा मथलबाव थाङो जोंफोरसो मोनथिगौ। जों ओरैनोबाबो सान्सखौसो नायबाय थाखायोब्रा गुमा खफ्रिफाय। मोनगोन ना आंनि फैसाखौ मोनगोन साननैसोनि उनाव। मा बुजियालै सिगाङावनो मानसिखौ होखारग्रोनाय, माथो मानसियानो दासिमबो थाङाखै हा? सानफ्रोमबो सिगिगासिनो मानसिखौ। साहस गोनां खोमालै सिख्लाया, माथो दाबो थांनो रोंला। जेबो साहस गोनां मानसि नङा बियो। गावसोरानो मोजाङै दरजा खिरखिफोरखौ बुवाखै खोमा। खोनानायानो थायाखै खोमालै बियो। खोनानाय मोनबा दासिमहालागै न'आव थागौमोन ना बियो। बिबो हारसिं गिथाव बाथाव नंदों। एसे गोसा गोसा बुब्रा दरजा खिरखिफोरखौ, होमबासो गिगोन। लासै बुबालाय बोरै मोनथिनो दे। दाथ' आरो अखा बोथोरबावसो। आंनिबा नोंसोरनो मोजाङै बुवाखैलै दरजाफोरखौ। खोनानाय बायदि बुब्रा गोसा गोसा। गोसा बुलाया थायो। खोनादों खोमा, मानो खोनायाखै जानो। बेनिख्रुइलाय आरो बेसे गोसा बुबावनो दे, गामिनि मानसिफोरानो खोनाजोबगोन। नोंसोर बायदि मानसिया गामिनि मानसिफोरखौ गियो हा? बिसोरखौ जेबो थालखौनो लानाङा नोंसोरो जाम्बाफोर। दरजाया गोसा गोसा बु आरो खारखा। खारनाय माने मथलबाथ' जोंफोरना एसे बेलेगसोमोनलै। मोनथिगौ दे आं नोंसोरनि मथलबा मा। होमबालाय माथो? मोजाङै माव दे खामानिफोरखौ। ओरैनो आंहासो 10,000 फैसा थांगारगोन। ओरैनोबा फैसा गैखाया जाखादों। ओरैनोबा गार्लफ्रेन्डआ दुर्गा फुजायाव दख'ना बायना होयिनि आंखौ एकदम बोराबगासिनो। दख'ना बायनो नांगौनो फैसा 4,000, खानाय स्ट्रेट खालामनांगौनो 3,000। फैसायानो गैया आंनियाव, मोनथिगौ ना। गावनि गार्लफ्रेन्डफोरखौ सामलायना लालै भाइ, जोंनो फैसाखौ नांगौ। होगोनलै होगोन, सानथामसोनि उनाव होगोन। दे दोनदो, रेडि जाना थादो, मोनासिगोनानो। दे। साला डाकेटफोरा जेबो खामानि गैया, जाम्बा गोजा। आबा बेहाबा आरो मा जालायखो? आबा नोङो मैयाबो सोङा हौवानो हरसेया फैयाखै। नों सोरानो दंहैयोमोन, मानो मोजाङै खिन्थाया? दिनैबो थांगोन नामा? जिखिजाया नोङो आंखौ खिन्थालासिनो थांनाङा। बेसेबा सिन्थायो आं, मोनथिगौ ना। ओरैनोबाथ' सासेया गैखालायानो। लोगो लानायाव थांदोंमोनलै आयै, नों मानो एसेबां टेनसन लायो? मानो टेनसन लाया आबा? सासेयाथ' गोमाबायानो, आरो सासेया जुदि माबा मोनसे जानांगौबा आं थांनानैनो थानो हानाय नङा। आं फाग्लि जागोन, नों मोनथिगौ ना आबा? फन हरबाथाय रिसिभ खालामनांगौ, रिसिभबो खालामाखै नोङो मैया। आरे आयै, आं लोगोफोरजों दङमोनलै, आं खोनायाखैमोन। सोर लोगोनियाव थांदोंमोन नोङो? मानो मोजाङै खिन्थाया? आरे नाम बुंबानो नोङो सिनायगोन नामा? आंना गोबां लोगो दङ। बेनिफ्राय नोङो अबावबा थांबाथाय खिन्थाना थां दे। बेसेबा गियो आङो, मोनथिगौ ना। हरसेया उन्दुलाङाखै आं मैया। ओरैनोबाबोथ' आङो हरनि 1टा 2टासिम उन्दुलांखाया। मैयाथ' आरो आङो उन्दुखौनो लाङासै हरसेया। सोरांलाय लांदों बेथो। नांगौनि बारा सानोलै नोङो आयै। साननांगोनानो आबा। नों माबा मोनसे जानांगौबा मा जागोन होननानै सानो, मोनथिगौ ना। नोंनि मोजांनि थाखाय सानो आङो। थै जेबो जाया आङो। आं बाहेरायाव ओंखारलांनो नायदों र' दिनैबो। बाहेराव? दिनै फैगोन ना फैया ओमफ्राय? दिनै फैगोन दे, जिखिजाया एसे गोबाव जागोन। हरनि 10टा 11टाबो जानो हागौ आयै। मा एसेबां हरालागै सोरां थानो नागिरदों नोङो? अबाव थांनो नागिरदों हा? लोगो सासेनिया माबालै बार्थडे पार्टि दङनो, लिंहरदों आंखौ दिनैबो। मानोथ' थांनांगौ, थाङाबाबो जायोना नोङो आबा। गाज्रि मोनगोनलै आयै नों टेनसन लानाङा। आं थाब फैगोन, नों टेनसन लानाङा। बांद्राय हर जाबा फैनाङा आरो, नों लोगोनि न'आवनो था, खोनादों ना? औ जागोन दे। गोसथोनाय लानायावसो थांनो नागिरदोंलै, मा होनना खिन्थाबावनो आंबो। आंना गार्लफ्रेन्डआनो रागा जोंना दङलै, दख'ना बायना होनो हायैनि। एसे फुस्लायनो थांनि र' मानसिखौ। फै सिखावफोर, गुन्दाफोर फै। नोंसोर जुदि आंखौ मायबा मोनसे खालामनो फैयोना, नोंसोरखौबो नागारनायाव गैया। सिखा, रुवा, खदाल, थखन गासिखौबो लाबोना दोनखादों आं, नागारनायाव गैया। रुवाजोंनो देथारगोन आं। आंखौबो एसेबां सहस सानना लानाङा नोंसोर जुदि आंखौ मायबा मोनसे खालामोबा आंबो नोंसोरखौ नागारनायाव गैया। लागिबा फाबानो नांथों, थेवब्लाबो देथारगोन आं। देथारखागोन। जेबो फाब साब नायमारा आङो। आरे आंखौ जुदि नोंसोरो मायबा मोनसे खालामनो फैदोंबा आं मानो हगारनो नोंसोरखौ? आंबो हगाराथ'। हगारनायाव गैया रावखौबो।
नोंसोर साला आंखौ हारसिं नुनानै बेयाव आंनि दरजाफोरखौ खिरखिफोरखौ नारनो फैदों हा फै नोंसोरो पापिफोर फै देथारगोन आंबो रावनियाबो आंनि थाखाय अननाय गैला नामा नोंसोर साला सान्स लानानै आंनि दरजा खिरखि नारनो फैदों हा आंनि जायगाया जुदि नोंसोरनि बिब' बा बिनानावफोरा जानायमोनबा नोंसोर मा खालामगौमोन नोंसोरो साला बेफोरबायदि ना फै नोंसोरो दाखुफोर साला गुन्दाफोर फै नागारनायाव गैया आंबो जानो हागौ आंनि जिउआव रावबो गैला थेवब्लाबो इसोर दङ आं मोनथिगौ इसोरा आंखौ मदद खालामथारगोन पापिफोरा साला दिनैबो फैमारगोन खोमा उन्दुथ'नोसै दे दायो जुदि दरजाखौ बुयोबा आं रुवाखौ लानानै रेडि जाना थागोन बेयावनो दोनथ'नोसै आं दसे उन्दुथ'लाङा आङो जेनथेन दिनैनि हरखौ बारग'होनो हाबा गैला गाबोन मादैलानाव थांथारनोसै टाइमाबो 12:30 जाबाय थेवब्लाबो थोबसेबो उन्दुनो ओंखाराखै बबाव ओंखारनो रावबो उन्दुनो ओंखारनाय नङा लोगो थाबाबो बेलेगमोन लोगोबो गैया दिनै हरसेया बेफोरबायदि थानोसै आङो जिरायनानै बिसोरखौ आं डिउटि होबाय थागोन दिनैबो फैमारदों बिसोरो फैलै पापिफोर नोंसोर फै नोंसोरखौबा हले दिनै देथारनासो नागारगोन आं नोंसोर जुदि आंनि रुमाव हाबफैयोबा दरजाखौ बिसोर मा खालामनो नागिरदों दरजाखौ बुखावनो नागिरदों ना मायो सोर नोंसोर हा मा मोनफैदों नोंसोरखौबा हले आं नागारनायाव गैया आखायाव रुवा दंखायो मोनथिबाय नोंसोरो जायानो जाया मानो आं खिन्थु नोंसोरखौ आं नागारनायाव गैया देथारखागोन आं आखायाव रुवा दं खाथियावनो खदाल सिखा गासिबो दंजोबखायो मोनथिबाय पापिफोर गुन्दाफोर आंखौ हारसिं नुनानै नोंसोर साला बेफोरबायदि खालामफैदों नागारनायाव गैया आङो लागिबा जेलावनो थांगोन लागिबा फावानो नांथों थेवब्लाबो नोंसोरखौ बुथारनासो नागारगोन आङो नोंसोरो हाबफैल' आंनि रुमाव आंखौल' दांफै नोंसोरो जुमुनासो आङो जुमुना एसेबांबो सहज साना लानाङा नोंसोर आंखौ नंगौ दिनै आंहा रावबो गैया आइबो गैया आफाबो गैया थेवब्लाबो गोसोखौ दाद खालामनानैबाबो थांना दङ आङो नोंसोरो आंखौ एसेबां सहज साना लानाङा देथारथारगोन नोंसोरखौ सासेबाबो बुथारगोन आंबो थैगोन नोंसोरखौबो बुथारगोन ओइ माथो सिख्लाया खाथ्राथारलै दमसो होबावबाय माथो जोंखौलाय आखायाव रुवा दंनो खाथियाव खदाल सिखा दंनो दा मा खालामनोलै ओरैनोसो बुंदों खोमालै बियो ओरैनो माने जोंफोर दाखालिनिफ्रायनो बेफोरबायदि दरजा बुफैबाय थाबायना लानोबो हानाय बे सिख्ला सासेखौनो गिबाय नामा गाख्रबना होबा मा जागोन हा नोंथ' मुखा सुखा गानना फैदों आंथ' जेबोखौनो गानाखै नोंबोथ' सुपारमेन जाना फैदों सुपारमेन जाना फैबाबो आंनियाव जेबो मुखा सुखा गानाखैना बोरैबा आंखौ नुनांगौबा मा जागोन ओइ थुदो थांसैथ' एसे गिनाय मोनबायलै आरो नुदोंना एसेबां साहस फन खालामनानै लिंबा मा जागोन मानसिफोरखौ जुदि फन खालामना लिङोबा नंगौ नंनाय फन खालामनायबा दाखालिनो खालामगौमोन रिसार्ज जोबना होदों खोमालै बिनिया गिनाङा नोंसोरहा मा जेबो लाजिनाय गैया हा नोंसोरनियालाय बिमा बिब' बिनानाव दंना गैया नुदोंना दम होगासिनो दा जोंनि आखायाव हाथियारबो गैयाना हाथियार थाबाबो बेलेग बाथ्रामोन बिनि आखायाव जुदि रुवा दंमारोबा मा जागोन थुदो थांसै थु नोंसोरो थांहोनदोंना बेनिफ्राय नोंसोरखौबा हले आङो सासेबाबो बुथारथारगोन आंबो थैगोन नोंसोरखौबो बुथारगोन गारा देथारगोन आं देथारगोन गारनायाव गैया मोनथिबाय नोंसोरो मा मोनदों नोंसोरना जेबो खामानि गैया नामा थांनोबा थां होनदों मोजाङै थांनोबा थां आं दानो फन हरनानै दानो मानसिफोरखौ लिंहरगोन गामिनि मानसिफोरखौ गासैखौबो लिंहरजोबगोन आङो नोंसोरखौ ओरैबायदि बुग्लिगोन नोंसोरनि हाराखौबो मोननाय नङा थुदो आं हले थांसैलै आं गिबाय औ थुदो अबावबा फन खालामबा गामिनि मानसिफोरा फैबा सेस जानांगोन जोंफोर 10,000 फैसानि थाखाय थोनो हायालै थु लास्टनि लास्ट दरजाखौ खेबसे बुना होबावलाय
खारदो थांदोंना थाङाखै नोंसोर हा थांदोंना थाङाखै बाराखौबा दानो बाहेरायाव ओंखारनानै देथारगोन आं नोंसोरखौ मोनथिबाय थांदोंना थाङाखै नोंसोर थांबायना थाङाखै बिसोरो मबाइलावबो रिचार्ज गैया नङाबा फन खालामनानै लिंहरगौमोन आङो गामिनि मानसिफोरखौ गासिखौबो लिंहरजोबनानै ओरैबायदि बुहोगौमोन आङो थांबायना मायो माथो सिरि थाखो एबारो थांबाय रां बिसोरो गामिनि मानसिफोरखौ लिंगोन होनना बुंदोंना आङो फन खालामनानै बेनिखायनो गिनानै थांबाय खोमा आरो आङो दरजाथिंजाय नायनि र' नुवाखै माथो थांबाय खोमा दे दरजाखौबो बुवाखै माथो एबारो आंनिबा थांबाय बिसोरो थांबाय थेवब्लाबो आं उन्दुलांनो हानाय नङालै दासो 12:30 पार्टिफोरा साला दिनै एसेबां थाब फैदों बेफोरबायदिनो थाबाय थानोसै आं आखायाव रुवाखौ लानानै पार्टिफोरखौ नेबाय थागोन आं सासेबाबो देथारगोन दाबा आरो खैजोन हाबाथ' गासैखौबो देथारजोबगोन आं माला सोरांगोन दा माला सोरांगोन खमसे खम 5 घन्टायाथ' दंखायो 5 घन्टा नङाबाबो 4 घन्टासो दंखायो 4 घन्टा आं बेफोरबायदिनो थाबाय थानांसिगोन थोबसेबो उन्दुनोबो ओंखारखायाखै हाजारबाबो गिनाय मोनो गिबाय थादों आं दाबो बिखाखौ दुब मोनगासिनो पार्टिफोराबा खैजोनसो फैदों फन खालामनोबो फैसा गैया जेनथेन गारि भारा लाखिना दोनदों आङो दालामारि लाइनाव थांनो हे भगबान इसोर आंखौ नायफिन नोंसोर नायफिनाबा आंखौ रावबो नायफिनला रावबो गैया आंहा नोंसोर सालानि आइ आफाखौ लांनानै आंखौ आलाय सिलाय खालामदों ना मानो बेफोरबायदि नोंसोर आंखौ मानो हारसिं गालांखो आंखौबोथ' लांनो हायोमोन ना थैनोबो हाया आङो थैनो हानायमोनबा मालाबानो थैगौमोन इसोरनि अननायाव जेनथेन सोरांगौबाय दे आंखौ इसोरा मदद खालाममारो ओरैनोबाथ' आङो माथो होनोनो साहस मोना मैया आङो बिसोर सिखावफोरखौ पाप्पिफोरखौ माथोबो होदों आङो रायहरदों बिसोरखौ आं मिथिगौ आंनो इसोरानो साहस होदों मैया नङाबाथ' आङो ओरैबायदि कनफिडेन्स थायोमोन टेनसन गैला दे सोरांगौबाय ओंखामखौ संनानै जानोसै ओमफ्राय ओंखारनानै थांनोसै दालामारि लाइनायाव माथो दालामारिया फनबो हराखै आंनाव आरो रिचार्जबो गैया दा 7 बाजियावनोलाय अबाव हरनो एसेबां फुङावनो सिखारनायानो थायाखै खोमा बिसोरलाय दा टाउननि मानसि जाबायना टाउननिफ्राय एसे गोबावजों सिखारो आङो थेवब्लाबो एसे थाब थांनांगोन दा 7 जाथ'वाखै जासिगोन आङो 8:30 जानाय नङा खोमालै 9:00सोआव थांसै गोबाव समनि उनाव दिनैसो दालामारिमोनखौ नुसिगोन दे जिखिजाया आं खारग'मारबाय पार्टिफोरा आंखौ जेबो खालामनो हामारासै बिदिनो गोसोखौ दाद खालामैबाबो नों थांना थानांगोन जमुना मालाबा समाव रावखौबो मोना जायो दालामारि फन हरदों दालामारिया हेलौ मादै सिखारबायथ' र' 7:00 जाबाय अबाव सिखारा जानो एसेबां गोबावसिन थाया आङो ओमफ्राय आङो खैथासोआव थांनांगौ मादै फैदो 8:00 9:00सोआव दे मादै आङो 9:00सोआव थांगोन दे ओमफ्राय आंखौ नोङो फन खालाम दे गेजेर आंनाव रिचार्ज गैया मादै दे आं नोंखौ 1 घन्टासोनि उनाव खालामगोन ओमफ्राय मा मैया दरजा बुवासै नामा बुदोंमोनलै मादै बुदोंमोन मैयाथ' ओरैबायदि गोसासो बुदों पापिफोरा गिनायबो मोनदों आरो साहसबो फैदों आंना मैया सिखा रुवा खदाल थखन गासिखौबो लाजोबदों आं मैया आखायावथ' रुवाखौनो लाखाबाय दंखायो आं मैया हरसेया उन्दुलाङासै आङो फन हरनो सानदोंमोन आं नोंखौ जमुना नाथाय माला उन्दुलांखौ आं जेबो फात्ताखौनो मोनासै दे थेवब्लाबो दि जेबो जायासै नोंखौ जेबो खालामनो हायासै बेखौनो बेसेबा गोजोननाय मोनदों आङो मादै मैया आंखौ इसोरा एसे साहस होदों मिथिगौ ना बिसोरखौ आं मैया रायहरदों नोंसोरखौ सासेबाबो बुथारगोन रुवाजों देथारगोन आं होननानै बुंदों आं बिसोरखौ ओमफ्राय गामिनि मानसिफोरखौ गासैखौबो फन हरनानै लिंहरजोबगोन ओरैबायदि बुहोगोन नोंसोरखौ हारा मोनसेबो मोननाय नङा होननानै बुंदों आं हामदों दे बेफोरबायदि बुंनानै हामदों जमुना औ मादै जुदि बिसोरो आंखौ माबा मोनसे खालामनायमोनबाबो आं गारनायाव गैयामोन लागिबा आङो पापखौनो मावगौमोन लागिबा आङो जेलावनो थांगौमोन होमबाबो सासे नङा सासेबाबो बुथारगौमोन आं बिसोरखौ जेबो पाप नङा पापि मानसिफोरखौ बुनाया गावखौ बासायनो थाखायलाय बिसोरखौ बुखानांगोन ना बुथारखानांगोन औ मादै ओमफ्राय आंखौ नोङो लांफैगोन दा
आंनो लायनो थांगोन दे होमबा जमुना नोंहा मायबाफोर खामानि दङबा मावदो ओमफ्राय ओंखारहोलांदो जागोन दे मादै होमबा ओंखाम संनि र' आं मादै ओंखाम संनानै एसे जालांनि दे थांसै र' जमुनाखौ लायनो नेबाय दं खोमा गथ'आ आलाय सिलायहाय बेखौबो सानबाथाय बोरैबा मोनो आङो खोनादोंना बिफा मायोलै अबावबा थांनो ओंखारदों ना मायो नोङो माथो आंनो खिन्थालायाखै माबा आं नोंनो खिन्थायाखैमोन जमुनाखौ लायनो थांनि र' आङो नोंलाय मानो थांनांगौ दे आंनो लायनो हायो माथो नों था आं थांनि माथो जमुनाया फैगोन आंनो खिन्थालायाखै नोंलाय मानो थांनांगौ आंनो थांनो हायो आंखौनो लायनो थिननांगौ बा बेयासो खिन्थालासिनो ओंखारदों हारसिंनो नों था आं लायनो थांनि नङा माने बोथोराबो मोजां नङाना अखा हागासिनो नोंनिया खस्थ' जागोन होननानै खिन्थायाखै आंनो थांसै दे बिफा नों थाङाबाबो जासिगोन थै नोंनियासो हिनजाव मानसि दख'ना गाननायजों माजों खस्थ' जागोन अखा हानायाव आं लायनि दसेनो लायना फैगोन माथो टेनसन ओमफ्राय हर नाम्बारा अबावबा नेना दं दा गथ'आ नोंनियाव गैया न' नाम्बारा गैयाथ' र' हर आं लायनि नोंनिया खस्थ' जागोन 666907528 दे होमबा आङो थांसै लायनो नोंसो लायनोसै होमबा आं थांनोनो ओंखारखाबायमोन नोंनिया खस्थ' जागोनलै बिमा आं लायनि जेबो नङा दे आं जेबो खस्थ' मोना दे होमबालाय लाय आंलाय बाखांनाय मोनदोंमोनानो अखा हानायखाय थांनो दे आंनो खिन्थालाया आरो दा मा बायसैलै बुंबायना अखा हानायखायनो खस्थ' मोनगोन होननानै बागोन होननानै खिन्थायाखै आङो र' लायनि आं मानसिखौ हारसिं ना हाय हारसिं माथो बुंबावनो बेखौबो आलाय सिलाय लोगोआबो थांबायनो बिमाजों मा बुंबावनो गैलालै दे हामबाय दे जोंहानाव थाफैदो माथो जाखो जोंहानाव थाथोंसै थां होमबालाय लायथां नेबाय दं खोमा आंनो थांगौमोनहाय गावगायासो अख्रा थांबाय माथो थांनो बादोंमोनबाबो आंहानो लायगौमोन आरोहाय गावगायासो माथो खां लायनो मादैयासो फैनो नागिरदोंमोन माथो दहायलाय आंखौ लांफैनो दालाय माथो आदैयासो फैबाय मादैया लांफैबाथाय बांद्राय मोजां मोनगौमोन आङो माने उखैनाय मोनदोंना दखानाव एसे माबा माबि जालांगौमोन दा आरो आङो आदैखौ एसे लाजिनाय मोनो माबाफोर जानो लुबैबाबो बुंनोनो साहस मोननाय नङा आङो बेनिखायनो आं मादैखौसो फैजानो लुबैदोंमोन ओरैनोबाबो मोनहैखासिगोन ओंखाम संना दोनखादों थांनानै ओंखामखौनो जाहैनोसै दे थेवब्लाबो एसे गोजान दंबावो खोमा मोननो जाथ'वाखै आदै सफैबाय एसे गोबाव जाबाय फैनायावनो गोबाव नेनांबाय आरोना नोंस्रा मादै आरो बुङाखैना नों फैगोन होननानै नङाबा दहायनो लांनो फैगौमोन आङो नोङो गोबाव जाबायना नेनाया आदै एसे बावबाय माने आधा घन्टासो जाबाय आधा घन्टा मानि नेनांबाय जेबो नङालै आदै फैनांगौ गावगाया फैनानै थाङा माथो बुंबावनो आरो आदै न'खरनि अबस्थायानो आंनिया मा होनना बुंबावनो जेरावबो थांनोनो गोसो गैया जाना दङ थेवब्लाबो जोंहानाव फैनांगौ गेजेर फैनानै थाङा माथो नोंलाय न'आवबो आरो बोरमा दङमोन ना आदै आङो दा बोरमाखौ आदि होनासो फैदों दे हारसिं मानसि माथो आरो लोगोआबो गैलाबा नोंनिया माथो बिमानियावसो थांबायनो औलै आदै बेखौबो मा बुंबावनो सानसे समाव आंनो बेखौ जायगा होदोंमोन न'आव थानो दा बियो आंखौ नागारना थांबाय दे दाबो जेबो टेनसन लानाङा नों जेबो सिन्था खालामनाङा जोंफोर दङ ना नोंनि आदै मादै दङ मा टेनसन लादों जोंहानावनो थानो हासिगोन नोङो आदै लोगोआ फैयागौलागि नोंसानावनो थाथ'नो सानदों र' आङो लोगोखौ फैनो होलायनाङालै नोङो जोंहानावनो थादो नोंसा मादैयाबो दा हारसिं जायोना आंबो आरो न'आव बारा थाबाङा गथ'फोरखौबो हस्टेलावसो दोनहरबाय जोंहानावनो थानो हासिगोन दे ना नोङो जोंफोरखौ मोजां मोना बेफोरबायदि नङालै आदै मोजां मोनो न'खरनि प्रब्लेमनि थाखायसो आं फैया आफायाबो गावनि जिउखौ फोजोबना लाबाय दा आरो आइयाबो न'खौ नागारना थांबाय बेनिखायनोथ' दा जोंहानाव थादो नोङो जोंफोरखौनो बिमा बिफा सानना लादो आंथ' सानखायो आदै नोंसोरखौबो बिमा बिफा बायदियानो सानखायो फैयासोना नोंस्रा मादैयाबो नोंखौ लिङा न' आंथ' मालाबा बुंसो बेखौ मानो जमुनाखौ फैनो लिङा होननानै
लिङो जियानो जाया मानो उखैदों नामा मायबाफोर जानोबा दखानाव थौ थौ होनबालाय आदै उखैनाय मोनदों मोननायालाय थौ होमबालाय दखानाव हाबलांनि थौ होनबालाय आदैया मा एसे मोजां बेफोरबायदिसो मोननांगौ आदैफोरखौ